जोंहा बङाइयाव थांनो ओंखारबाय बिसिनि बार्थडेनि शपिं खालामहैनो थांनो नागिरदों जोङो बङाइयाव बङाइयाव थांनो लोगोफोर हाय लोगोफोर थांनो नागिरदों नानिनि बार्थडेआव bazarin di mana sih lagi berdua? Bazarin jaya. Jual.
बयसफोरनि गस्ला नै बाय boleh lang gitu. Ini ikut mulai. Bang ganting lagi rồi. Itu tuh, ini gue sih. Jeng lên này gue sih. Moजाङानो गैया माथो मोजां गैया नै मोजां गैया मोनसेबो आं गोदान बायबाय होनदों Gelegeraannya pada. Sini nih. Papa. Dia bilang apa ini? Bilang apa jangan? Papa, obrolan tadi jangan. Papa tinggal tangga. Tapi usah baik. Salah. Salah. Bongaigaon मोजां मोनासै ओमफ्राय बिजनियावसो थांनो नागिरबाय जोङो बिजनियाव साबसिन मोनो बङाइगावआव मोजां मोनला दाना नार्जारी गासिनो हाबजोब्बाय जोङो मोजां मोनाखै ओमफ्राय जोङो दायो माबायावसो थांनो नागिरबाय मास्कखौबो गाननो हाया आं बारा गोबाव बिजनियावसो फैफिनबाय जोङो